खुलुमबाय बाथौ बिबुंसारि दैदेनगिरि गासिबो सारमोननिसिम आंनि मुङा खोमदोन मुसाहारि आंनि बादाय नं 27 दिनै आङो बाथौ बिबुंसार बाथौ थान्दै फरायनाय आयदायाव नैथि दिंखनाव खाफाल आनजादनि गेजेरजों आंनि खाफालाव गोग्लैदों बाथौ दुमनाय। दायो आं बाथौ दुमनाय आयदानि सायाव एसे बुंनोसै। बाथौ दुमनाय बुहुमनि सोरजिगिरिया सासेयानो बे बुहुमनि सोरजिगिरि इसोरनि नेरसोन बाथौखौ औवा गुबै थसेजोंनो 18 जरा खुन्थिया गंबा खामि आरो गंथाम सिलिंजों हेबनाय जायो। बाथौ दुमनो थाखाय सायख'नाय औवा थसेया एबा औवा गुबैया गेबें बिजौ गोनां आरो गोग्गो जानांगोन। थसे औवा गुबैखौनो गुदि फारसे थुख्राथाम हास'नानै थुख्रासेखौ गं 12 खुन्थिया दिहुननानै लानांगौ। बेनि उनाव जरा खुन्थियानि आगसिनि खुन्थिया खुग्लुबनाय खांग्रांनाय आरो आगदानि खुन्थिया खुग्लुबनाय जानांगौ। बेनि उनाव गिबि खामिखौ खुग्लुबनाय, नैथि खामिखौ खांग्रांनाय, थामथि खामिखौ खुग्लुबनाय आरो ब्रैथि खामिखौ खांग्रांनाय आरो उननि बाथि खामिखौ खुग्लुबनाय हेबनांगौ। बेनि उनाव बाथौ दुमनो थाखाय सायख'नाय जायगाखौ हा गोथारजों दुलुरै सांग्रां खोनानै लानांगौ। बेनि उनाव जखा लायै जखा 18 जरा खुन्थियाखौ फारियै थुनानै लानांगौ। गिबि हेबजेननायाव चौमोगानि गेजेरनि खुन्थियाखौ सिं खालामजेननानै फारियै हेबलांनांगौ। बेनि उनाव थामथि बान्दोसिम हेबनानै मोखांनि जराथाम खुन्थियाखौ दावथु बिखा हेबनाय जायो। दावथु बिखा हेबनो थाखाय खर'निफ्राय मिजि जिरनानै थामथि बान्दोसिम जिरनानै लानांगौ। बेनि उनाव गेजेरनि जरा खुन्थियाखौ आगदानिखौ आगदाथिं आगसिनिखौ आगसिथिं बोख्लायबोनांगौ। हासिम बोख्लायबोनानै नैथि बान्दोआव खाथ'नानै दोननांगौ। बेनि उनाव आगदानि जरा खुन्थियाखौ थामथि बान्दोनि सिंजों गाहायथिं नैथि बान्दोनि साजों आरो आगसिनि जरा खुन्थिया आरो गिबि बान्दोनि गेजेराव एथेबनानै दोननांगौ। आगसिनि जरा खुन्थियाखौबो थामथि बान्दोनि सिंजों गाहायथिं नैथि बान्दोनि साजों आरो आगदानि जरा खुन्थिया आरो गिबि बान्दोनि गेजेराव एथेबनानै दोननांगौ आरो बिनि उनाव खाथ'नानै दोननाय दिरुंखौ हास'ना होनांगौ। बेबायदिनो दावथु बिखा हेबनाय जायो। दावथु बिखा सोदोबनिफ्राय बिजिरोब्ला जों एरै मोननो हायो। दानिफ्राय दानाय, थुमनिफ्राय थुमनानै दोननाय एबा ज' खालामनाय, खा सोदोबनिफ्राय जिउनि थुबिल एबा इसोरा जिउखौ थुमनानै दोननाय। बे दाथुमखा सोदोबनिफ्राय दावथु बिखा सोदोबा जादों। दायो जोङो बिनि उनाव गोजौआव थानाय बान्दोनै एबा खामि मोननैखौ हेबलांनांगौ। बेनि उनाव हेबखांनायनि उनाव बे मोनबा बान्दो एबा खामियाबो गावबा गाव मोनसे गोथौ ओंथि थायो। बेफोर ओंथियानो जाबाय गिबि बान्दोखौ दोरसि बान्दो आरो नैथिखौ जोनोम, थामथिखौ हाबा, ब्रैथिखौ बोराय आरो बाथिखौ थैनाय एबा रुंनायजों रुजुयो। गिबि बान्दोआव जेब्ला सोरजिगिरिया जिउमाखौ सोरजिनानै सासे बिमानि देहायाव सोनानै हरो बेखौनो दोरसि होननानै बुङो। बेनिखायनो गिबि खामिखौ खुग्लुबनानै हेबनाय जायो आरो नैथियाव जेब्ला सासे गथ'आ बुहुमाव आथिं होजेनो बेखौ फोरमायनो थाखायनो नैथि बान्दोखौ खांग्रांनानै हेबो। थामथियाव जेब्ला सासे मानसिया बैसो जानानै जुलि जानो गोनां जायो, जुलि जानायनि उनाव बेयो संसाराव हाबनाय जायो एबा हाबो बेखौ फोरमायनो थाखायनो थामथि बान्दोखौ खुग्लुबनाय जायो। ब्रैथि बान्दोआव बोराय बान्दो, बेयाव जेब्ला सासे सुबुङा बोरायनानै रुंनायनि लामायाव एबा थैनायनि लामायाव फैयो अब्ला बै बान्दोखौ फोरमायनो थाखायनो ब्रैथि बान्दोखौ खुग्लुबनानै हेबनाय जायो। बेनि उनाव दं बाथि बान्दो। बाथि बान्दोआव सासे सुबुङा थैनाय एबा रुंनायखौ फोरमायो। बेयाव सासे सुबुंनि जिउ गोनां मोदोमनिफ्राय मोदोमा हा सिङाव
थाङो एबा हासिंपुरियाव थाङो बेखौ दिन्थिनो थाखायनो बाथि बान्दोखौ खुग्लुबनानै हेबनाय जायो। बेनि उनाव बे बाथि बान्दोजों फोनांजाबनानै गंथाम सिरिन हेबनाय जायो। बे सिरिननि ओंथियानो जाबाय सोरजिगिरिया सि एबा जिउनि थाखाय मोनथाम पुरि सोरजिदों। बे पुरियानो जाबाय रांसारपुरि, सोरगोपुरि एबा मिठापुरि माने हादामपुरि। थामथियानो जाबाय हासिंपुरि एबा फाथाल। मानसिनि सिया बे मोनथाम पुरियाव गिदिं गिदिं रायजो जाबाय थानाङो। बेनि थाखायनो बे मोनथाम सिरिनखौ बाथि बान्दोजों फोनांजाबनानै हेबनाय जायो। बिनि उनाव सिरिन हेबनायनि सिगांनो जरा खामिखौ बोग्लांनानै लानांगौ। मानोना सासे हौवा आरो हिन्जावा फोलेर बानायनो थाखाय जुलि जानानै जयै रायजो जायो। बेनि उनाव संसारनि नियम एबा बोराइ बाथौनि नियम बायदियै थैनोसै समाव सानैजों गावस्रालायनो गोनां जायो। बे दसे समाव जयै रायजो जानाय आरो उनाव थैनोसै समाव गावस्रानायखौ फोरमायनो थाखायनो जरा खुन्थियाखौ ससे सम फोनांजाबनाय आरो ससेखिनियाव बोखावनानै हेबनाय जायो। बेनि उनाव दङ गासैबो जरा खुन्थियानि बिजौखौ फेरेंगा लानजाय एबा भि महराव हानानै लानाय जायो। बेनि ओंथिया मोन्थोरनि रावाव ओरै फोरमायो। बे हानायनिखौ मोन्थोराव बारि गंथाम होननानै बुंनाय जायो। बारि गंथाम माने जेब्ला मानसिया बिमानि सोलेराव जायगा लाफैयो बे समखौ सेथि बारि आरो नैथिया जाबाय जेब्ला सासे मानसिया बुहुमाव जोनोम जानानै थैजासे रायजो जायो बेखिनि समफारिखौ नैथि बारि आरो सिया जेब्ला बुहुमनिफ्राय एबा सासे मानसिनि सोलेरनिफ्राय रुंलाङो बै समफारिखौ थामथि बारि होननानै बुङो। बे गासैबो बारिनि सोरजिगिरिया बोराइ बाथौआनो। बे बोराइ बाथौनि मायानो गासैबो सोरजिनि मायाफ्रा गेलेनाङो। आंनि सुंद' बुंनाया बेखिनियानो।